बे बुस्थुआ दाख्लै जों उल्थाफाथायाव फैबा मिथिबाय बेनिफ्राय नैबे स्कुल सोमोन थाब सोमोन आसला जालाखै आरायथायाव थाब खेलनानै आसला औ थाब खाबायलै जानजिनिफ्रायल' माबाखासै जै आंनि गारिया लाइटआ दा जादों आयै लिमोनोलै आयं ओमफ्राय आरो खुलानिफ्राय साथा गंगासो दं गंनै बलर कापजों मेजिक साथा गिदिरजों लाइट बिसोरो लाइटखौ आफादबो खालामबाय थाबाय दलर लानानै थानांगौ थाबाय दाना आपडाउन खालायबाय हाग्रा बुखुबाय आपडाउन खालायबाय दलर लानानै गारि लाखिनानै एखानानै संदों बे खालामनानै खाथि जरा थांनांगौ बेयाव जिखुनु दिनै फार्स्ट संखाबाय दिनैबो हामला जादों थालिर बिजाबाव होनो ओरैनो गोजोननाय नुबाय आङो बेहाय थांबाय थाबा थाखायो थाबाय थाखायो सेंबालाय न'आव सारनांगौ नालाय दै लोंग्राफोरखौ मोजां लाखानांगौ बुदै गेन्द्राया आरो बेफोरखौ दा नुथारलै बेखौलाय लायनाव फैखाबाय एसे माहाजोन जाबावबाय खोमा फाग्ला सब जानो लुगैदों बे बांद्राय माहाजोन गैयालाय सामफ्रोमबो हमजायो फैसा फिसा फिसा नांगोन ओमफ्राय जेबो जोंना